प्रेस क्लाब अफ इण्डियायाव लेंथुमनाय प्रेस मेलाव बाहागो लानो फैनाय बड'लेण्ड हालामनि गासैबो बड' पर्टेलनि निउस पर्टेलनि थान्दै नोंथांमोन, सिगाङाव आं नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन। लोगोसे मैया जन्तर मन्तराव मेगा डेमनस्ट्रेसन होनायाव आसाम हादोरनि आरो पार्टिकुलारलि बड'लेण्ड हालामनिफ्राय 700सोनिख्रुइ गोबांसिन बिग्रायारि बड' बिदा फंबाय जाय बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन, जोबोद दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि अननाय साबायखर आं बावहरग्रोबाय। आरो नोंथांमोनाबो बेसेबा गोजाननिफ्राय दुखु खस्थ' खालामनानै जोंनि बे मेगा डेमनस्ट्रेसन प्रग्रामखौ कभारेज होनो थाखाय फैनायनि थाखाय नोंथांमोननोबो गोसो गोरबोनि साबायखर बावनाय जाबाय। दिनैनि बे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों दुलाराय बुहुमनि आरो पार्टिकुलारलि आसाम हादोरनि बर' फिसाफोरनिसिम आं मोनसे खौरां दैथायहरनो सानदों। बे खौराङानो जाबाय आलादा बड'लेण्ड हादोरखौ मैयानिफ्राय गिलु बालु मास मुभमेन्ट एबा सुबुं सोमावसारनायखौ जागायनानै थैस' थांस'यै जुजिनानै बेखौ फैगौ बोसोरबा मेक्सिमाम 10 बोसोरनि गेजेराव जुदि दानानै लाफुंनो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया थांना थानो मस्थ गोब्राब जासिगोन। बेनिखायनो मैया All India Bodo People's National League for Bodoland Statehood, Bodo National Students Union, Bodo Writers Academy, Bodoland Janata Suraksha Manch, Udalguri जिल्लानि citizens rights protection movement committee आरो गोबां बर'नि एलाइड फ्रन्टेल आफादफोरा बेयाव बाहागो लाफैनानै जि धर्नानि खामानि मावनाय जाबाय, बे आफादफोरनिसिम आं साबायखर बावहरबाय। मैया जोङो आसाम गभर्नमेन्टनि आरो जोंनि माखासे बर' फिसाफोरनि खैसार सानायाव दिल्ली पुलिसनि दाराय जोंनि मेगा डेमनस्ट्रेसनखौ आवबा खालामनो नागिरदोंमोनब्लाबो जों बाव डेफिनेटलि जों देरहादों। बे जोंनि थाखाय ब्लेसिं इन डिसगाइज जादों। जोंनि सोमावसारनायखौ गोजौसिनाव लांनायाव बे जोबोद थुलुंगा होगोन, जोबोद इम्पेटास होगोन, जोबोद इन्सपिरेसन होगोन। आरो मैया जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार, भारतनि इउनियन हम मिनिस्टार, गोदान प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांमोननो जों बिथांमोननि अफिसाव थांनानै मोनब्रै दाबिनि जइन्ट मेम'रेन्डामखौ हैनाय जादों। बे मोनब्रै दाबियानो जाबाय, सेथि नाम्बारा बुरलुंबुथुरनि साहा आलादा मोनसे बड'लेण्ड हादोर सोरजिनाय। नैथि दाबिया आसाम एसेमब्लिनि एक्टनि गेजेरजों बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर' गामिफोरखौ ज' सरजाबनानै जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दादोंमोन, जाय काउन्सिलाव आयेन दानायनि खुनु पावार एन्ड फांसन गैया, फाइनान्सियेल पावार गैया, एडमिनिस्ट्रेटिभ पावार गैया, पलिटिकेल पावार गैया, बे पावार गैयि काउन्सिलखौ इण्डियान कनस्टिटिउसननि 6 शेड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनानैब्लाबो आपग्रेड खालामनानै बेखौ कनस्टिटिउसनेल अट'नमास काउन्सिलाव प्रमट खालामनांगौ होननानै जों दाबि दैखांदों। थामथि दाबिया जाबाय कार्बि आंलं आरो एनसि हिल्सआव थानाय जोंनि बर' फिसाफोरखौ शेड्युल ट्राइब हिल्स लिस्टनि स्टेटास होनांगौ। ब्रैथि दाबिया जाबाय हाजार हाजार लाख लाख साख्रि बाख्रि मोनै जोंनि बर' जोहोलाव जोहोजोफोरनि थाखाय इण्डियान आर्मियाव सेपारेट मोनसे बड' रेजिमेन्ट खुलिनांगौ। आरो बे बड' रेजिमेन्टआव 75% जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि साख्रि मोननांगौ होननाय बे मोनब्रै दाबिनि सार्कुलार अफ डिमान्डजों सरजाबनाय जइन्ट मेम'रेन्डामखौ मैया होखांनाय जाबाय। बेनि उनाव दानि भारत गभर्नमेन्टनि सासे केबिनेट मन्त्रि रामदास आठवाले, RPI पार्टिनि बिथाङा सासे मन्त्रि, आंनिनो गोजाम MP लोगो, बिथाङा टाइम होनानै आंखौ लेंहरनायखाय माखासे जोंनि बिग्रायारि मावथि लोगोफोरखौ लाफानानै आं मोनाबिलि 5 बाजियाव बिथांखौ गावनि रेसिडेन्सआव लोगो हमना फैदों। जोंनि दुखुनि बाथ्रा, सोमावसारनायनि बाथ्रा, जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि बाथ्राखौ बिथांनो फोरमायदों। बेसेबांबा बोसोरनि उनावसो दिनैसो लोगो मोनलायनाय जाबाय होननानै बिथाङा गावनि गोसोनि दुखुखौ फोरमायदों। आरो बेनिफ्राय जोंनि बर' बिदा फंबायफोरखौ जे जन्थर मन्थरनिफ्राय मैया हमनानै लांदों, मन्दिर मार्ग पुलिस स्टेसननि साइबार क्राइमनि जिबायदि सेल बायदि जायगायाव दोनहैदों, बे दुखुनि बाथ्राखौ बिथांनो फोरमायनायाव लोगो लोगो बियो दिल्ली पुलिसनि कमिसनारजों सावरायहरदों, बिथाङा हगारनांगौ होनदों। बे दिल्ली पुलिसनि कमिसनारा खोथा होदों, आंनि प्रेसिडेन्ट रायज्लायदों। बेनि उनाव लोगो लोगो जोंनि बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा गदों आरो 5था बा 5:30सो जादोंमोन आरो। दा बेनि थाखायनो आङो दुलाराय आसाम हादोर बड'लेण्ड हालामनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाखौ आं खावलायनो लुबैदों, थै थां बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायखौ जि जुरिफिननाय जाबाय, बे बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायाव जाय जेरै हागौ थैस' थांस'यै बारसोमनो, बाहागो लाफानो, मरेल सापर्ट होनो, जेरैबो मदद होनो आं बिथांमोनखौ खावलायनाय जादों। आरो जाय बर' बिदा फंबायफोरा माखासेफ्रा दासिमबो आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्टनि सोरबाया एजेन्ट जानानै प्लेन्टेड एजेन्ट महरै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि बड'लेण्डखौ सिमांखौ सिमाङैनो दोननो थाखाय जायफोर खामानि मावफादों बिथांमोनखौ आं खावलायदों, नोंथांमोननि दाय गोरोन्थिखौ गोसोखांनानै इन्ट्रसपेक्सन खालामनानै सिमान ला, कारेक्सन खालाम, जोंजों फै, ज' ज'यै सोमावसारनि आलादा बड'लेण्ड हादरखौ जों थाबैनो सोरजिलानो। बेनि बादै जोंहा जेबो राहा। आंनि बैसोआ दिनै 3ख्रुइनि बांसिन जाबाय, आंल' नङा 60, 70, 80 प्लास जानाय गोबां रिटायार जोंनि बर' बिदा फंबायफ्रा बे सोमावसारनायखौ मदद होनो, हेफाजाब होनो, थुलुंगा होनो ओंखारबोदों। बेखायनो आं गले गले बुंगासिनो दं, this is the last and final battle war, peaceful democratic mass मुभमेन्टनि physical मुभमेन्टखौ जों फोजोबखांबाय। रोजा रोजा अनजिमानि मानसि थैनांगौ थैखांजोब्बाय, जिनाहारि खालामजाखांजोब्बाय, न' बां सावखांजाजोब्बाय, कौटि कोटि थाखानि सम्पति लुथिलांजाबाय, फोजोबस्रांजाबाय। दा फिजिकेल मुभमेन्टनि खामानि गैया। दानि इन्टेलेक्सुयेलनि मेलेमनि दावहा भारत गभर्नमेन्टजोंबो नांगोन, आसाम गभर्नमेन्टजों नांगोन। आरो सोरबा इन्टेलेक्सुयेल क्लासा जुदि जोंनो बड'लेण्ड रायजोखौ हो होनग्रा मानसिया जोंजों डिबेट नांफैदों, बे इन्टेलेक्सुयेल डिबेट दा बे जों डेफिनेटलि जों देरहागोन। आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैला। जोबथानायाव खर' गंग्लायनानै आङो आर'ज गाबनो लुबैदों, जाय जायफ्रा दासिमबो बुजियाखै साना बबे हरा बबे, बबे अमाबैसा, बबे पुर्निमा, बबे सैथो, बबे नंखाय, बेखौ बिजिर, गाव गावनि मेलेमजों सान, गाव गावनि बिबेकजों सान, बिजिर। बेनि अनगायै दस्रा जेबो लामा गैया। खोनानो मोन्दों मैया एबसुनि लिडारशिप, बिटिसिखौ सालायग्रा लिडारशिपफ्रा फैनानै हम मिनिस्ट्रिनि माखासे अफिसारजों सावरायफैदों, बे थामथि बड' गोरोबथाखौ आखरै आखरै मोनफ्रोमबो क्लसखौ सुफुंनांगौ, मावफुंनांगौ होननानै दाबि दैखांफैदों। दा बे थामथि बर' गोरोबथानि गासिबो क्लसखौ जुदि इन लेटार एन्ड स्पिरिट जुदि बाहायजोबनांगौब्ला 2003आव मोनखानाय बिटिडि बिटिसिनि जि एक्जिस्टेन्स बे जोबनोसै। बाउन्डारि दानख्लाब जाजोबब्ला बबे समाव जोंहा जे सानसे बेलासे सेपारेट मोननायनि बिराद आसा दं, प्रसपेक्ट दं, फिसिबिलिटि दं, फेक्टर्स दङ, भाइबिलिटि दङ, बेखौ फोजोबनानै दोनखानायनि बिराद डिप रुटेड कनस्पिरेसि। 3079 गामिखौ लानानै जोंनि बिटिडि दा 1000 खानसो गामि जुदि दानजाबायोब्ला हा बे बाउन्डारि कमिसननि रिकमेन्डेसन मथे बोरै बड'लेण्ड जागोन इन नियार फिउचार? 16था डिपार्टमेन्ट अलरेडि डिसिफोरनो हरबाय आरो इलेक्टेड बिटिसि काउन्सिला एसेमब्लिया जेबो पावारानो गैला। बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट बिराद गिदिर पावारफुल मोनसे गोदान डिपार्टमेन्ट खुलिना होबावबाय। अब्लाबो जोंनि इलेक्टेड जे एमएलए माबाफोर दं, बिटिसिनि मेम्बार्स दं, इएम दं, मा खालामनाय दं सार? जोंनि बिटिडिखौ नर्मेल डिस्ट्रिक्ट पन्सायत सिस्टेम गोनांआवसो लांबाय, जिल्ला परिषदावसो लांबाय आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सिअ बानायबाय। प्रमद बर'नि स्टेटासा दिनै मा? सिएमसोनो, चिफ नंलानो। इएमफ्रा केबिनेट रेंक, स्टेट मिनिस्टारा रेंक मोनदोंमोन गोदो गोदाय, बेबो गैला। डिपुटि चिफाबो गैला, केबिनेट रेंक गैया। एसेमब्लिनि स्पिकाराबो केबिनेट रेंक गोदो मोनदोंमोन, गैला बेबो। डिसिफ्रा दा डिस्ट्रिक्ट लेभेलाव डेभेलपमेन्ट बर्डआव डिसिया चेयारमेन, एमएलएफोर, एमसिएलए, इएमफ्रा बिनि मेम्बार। मिटिङाव बाहागो लाहैब्ला सार होनांगौ, अनारेबल चेयारमेन सार। बे केबिनेट मिनिस्टारनि रेंक मोननाय मानसिया सासे डिसिखौ सार होनांगौ, बेसे लासिं सिं बियो। होनबा बर' जाथिखौ बेसे गाहायाव लांफिनगोन दा? इलेक्टेड चिफखौ, इलेक्टेड इएम, इलेक्टेड एमसिएलएखौ, डेपुटि चिफखौ गाहायाव लांबाय। आसोल खोथा बेफोर रायजोफोर बेखौ बुजियै आरो माखासे धान्दाबाजि लेखा गोरों बिराद बिराद डिग्रि गोनां साफा सानै बबेबा इउनिभारसिटि बबेबा कलेजाव प्रफेसारनो नङै बाङै मिसा खोथा बुंनानै जोङो आइ आफा रायजो राजा इयुन जोलैखौ लामा आन्दायहोगासिनो। एसे हल जोंनि बर' जोहोलाव जोहोजो सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो साननाय हनाय मेलेमखौ पलिउटेड खालामनो नागिरनाया बिराद दुखुनांथाव। बेखायनो आं खोथा होनो नागिरदों, जबान होनो नागिरदों दिनैनि प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों, हारिखौ थगायनायनि खुनु खायसो गैया। आरो देग्लायनि जे सोमावसारनाय जाफिनदों बे खेबनै, ब्रैथि खेबनै, बे जेरैखिजाया थै थां ग्रेन्ड साक्सेस जागोन। बयबो आइ आफा रायजो राजाफ्रा हाजार हाजार लाख लाख बर' फिसा बाहागो लायोबानो जों देरहानो हागोन। दिनैनि गभर्नमेन्ट होननांगौ थैलाय जोलाय बर'खौनो बड'लेण्ड होआ होननानै बे नरेन्द्र मदियालाय खय बोसोर प्राइम मिनिस्टार जागोन? डक्टर हेमन्त बिश्व शर्मा खय बोसोर बे आसामनि चिफ मिनिस्टार जागोन? बेलाय जोंहा आलादा बड'लेण्ड मोननांगौनि जोंहा हिस्टरिकेल प्रेर'गेटिभ दं, हिस्टरिकेल क्लेम दं। जि हाखौ लानानै जों सेपारेसि बिदों, जोंनि आबै आबौमोना गोदो गोदाय बेयाव रायजो खुंदों, नरकासुर रायजो खुंदों, बान राजामोना खुंलांदों, घटतकच खुंदों, भास्कर बर्मना खुंलांदों। आरो जे कच डाइनेस्टि, कच डाइनेस्टिनि आसोल बिफाया सोरमोन? हावरिया मेस, बर' फिसामोन। हावरिया मेसनि फिसालाफ्रानो बिश्व सिंह ना नरनारायण सिलारायमोन। दा बे कच किंडमाबो बर' राजानो दानायसो। कच बिहार किंडम भारत उदांस्रिनि बोसोरनैनि उनाव 1949आवसो इण्डियाजों मार्च जादों। थिग बिदिनो त्रिपुरा हादोर 1949आवसो इण्डिया फ्रि इण्डियाजों मार्च जादों। 1954आवसो कासार किंडमा ब्रिटिश इण्डियाजों मार्च जादों। मैया दाख्लैसिमबो जोंहा बर'फ्रा रायजो दंमोन। दा बे हिसाबै जोंहा हिस्टरिकेल क्लेम, हिस्टरिकेल प्रेर'गेटिभ दं। जों थानाय जायगायाव दिनै जोंनि सुबुं बिसाना जामखोलांबाय जानो हागौ, जों बाङाय जानो हागौ, खिन्थु जोंहा हिस्टरिकेल क्लेम दं। बेखायनो रायजोफोर जोंनि सोमावसारनाय जेननायनि खोथा गैया। थैथां आलादा बड'लेण्ड हादोरखौ फैगौ बोसोरबा मेक्सिमाम 10-12 बोसोरनि गेजेराव जों जेरैखि आदाय खालामनांगौ। बेखायनो नोंथांमोन बयखौबो खर' गंग्लाय आर'ज गाबनानै खुलुमहरनानै आंनि हरनांगौ खौरां मेसेजखौ आं बावनो फोजोबबाय। गोजोन्थों। आं फंसे बुंनो।